खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायना श्रीगयारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। क'क्राझाराव दिनै इन्टारसेप्टर पार्टिकल स्पीड डिटेक्ट बेखेवबाय। मेट्रिक आरो हायर सेकेन्डारिनि आनजाद जासिगोन। नारापाटिनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। रावबो सुबुंफोरा गावनि बेसेन गोसा जिउखौ खहा खालामा बेखौ नोजोर बोनानै दिनै आसाम सरकारनि बिथोन बायदियै क'क्राझाराव इन्टारसेप्टर पार्टिकल स्पीड डिटेक्ट बेखेवना होयो। बे हाबाफारिखौ क'क्राझारनि जिल्ला बेंगिरि बर्नाली देकिया बेखेवना होयो। इन्टारसेप्टर पार्टिकल स्पीड डिटेक्टनि गेजेरजों अभार स्पीडिं खालामग्राफोरखौ मिथिहोग्रा आगजुफोर दङ। DTOनि बिबानगिरिफ्रा फोरमायनाय बादिब्ला बे गारिजों अभार स्पीड खालामग्रा साखा गंनैनिफ्राय लानानै गंसे मटरखौ हमनाय जागोन। लकेल लामायाव 40 रान आरो हाइवे लामायाव 10 आरो नेशनेल हाइवे लामायाव 80 नि बारा सालायोब्ला बे गारिखौ हमनाय जागोन आरो जुरिमाना फोनांनायजों लोगोसे नेम बायदियै ड्राइभिं लाइसेन्सखौबो दानना होनाय जागोन होननानै हुमखि होदों। सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनेश पेगु बिथाङा फैगौ 2022 मायथाइनि मार्च दाननि 3थि आरो 4थि हाप्तानि गेजेराव मेट्रिक आरो हायर सेकेन्डारिनि जोबथा आनजाद खुंगोन होनना खौरांगिरि मेलाव बुंदों। बेजों लोगोसे गासै आनजाद होगिरि फरायसुला फरायसुलिफोरा नैथि खेब कभिड भेक्सिन लाथारनाय जानांगोन। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बलिउडनि फावखुंग्रि नारापतिनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदों। नारापतिया गावनि इन्स्टाग्राम पेज स्ट'रियाव फोरमायनानै लादों। दा बिखौ देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।